So guys, नोंथांमोनाबो एसे भिडिअखौ नायनानै लादो आरो बुजिलायदो बेफोरबायदि हमजानांगौबा बेसेबां लासिं सिं जानो गोनां जायो। नै नुलायबाय दा बर' सिख्लाफोरनि आखलखौ। हाय गाइस, नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खुलुमनाय बावहरग्रोनाय थाबाय। थ' नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनो दाबाव। थ' बारा गोबाव बखिलाबायबाय थाला, डाइरेक्ट मेन पइन्टआव थांसै। थ' मैया मोनायाव आं माने फेसबुक खुलिना नायदोंमोन आरोना, माने हमजालायबाय माखासे उन्दै उन्दै बर' हिन्जावसा गथ'फ्रा। स' जोंनि माखासे उन्दै उन्दै बिनानावफ्रा मानो बेफोरबायदिल' जाबाय थासै, माने गावखौ माने बेफोरबायदि दागिल' फोनांनानै लाबाय थासै। बे माने साननांगौ जाहैदों आरोना। थ' मानसिनि सोलेरा माने बिबारफोर बायदिल'सो, माने नोङो सम बैसो थानायावल'सो नोङो बेफोरबायदि इन्जय खालामनानै बा माबा खालामनानै नोङो थाखा फैसा खामायनो हागोन। उनाव माने नोङो बैसो जायोबा मा जाहैगोन, नोंखौ रावबो सैमायाबो सोंनाय नंला। अब्ला थ' बेफोरबायदि खामानिखौ मानो बासिनानै लायो जोंनि बर' माखासे उन्दै उन्दै हिन्जावसा गथ'फ्रा? गावनि बेफोरबायदि गुफुर जियाव मानो बेफोरबायदि दागि खालामना लानो मोजां मोनो, बेखौसो साननांगौ जाहैदों आरोना। जिखुनु गाज्रि खामानिखौ नोङो गोलाव सम मावखुमाबाय थानो हाया, सानसे नङा सानसे हमजाखायो। दा हमजानानै गोबां लासिं सिं जाबाय, गावजों लोगोसे गावनि न'खराबो माने लासिं सिं जाफानो गोनां जाहैयो। मानो बेफोरबायदि खामानिखौ बासिनानै लायोफालाय? माने बेफोरबायदि खामानिखौ मावनो मोजां मोनो। जों ससियेल मिडियायाव थांबा खालि बेफोरबायदिनो सोरबा 12K 10Kनो, सोरबा हमजानायनो, सोरबा बांगालजों खारनायनो, खालि बेफोरबायदिल' नुनो मोनो आरोना। माने नायनोनो हाला फेसबुक, बेफोरबायदि ससियेल मिडिया, इउटुब गासिबावबो माने भाइरेलल'। माने बेफोरबायदि जाबाय थानांगौ जाखो? गावनि हारिनि मान सनमान जाजोब्बाय नोंसोरो। माने बेफोरबायदि जाथायफोरखौ नुयोब्ला नैबेहाय नाङो आरोना, आरो लाजिनायबो मोनो। मेनलि जोंनि भिडिअ बानायनायनि थांखिया जाहैबाय, जायफ्रा माने बेफोरबायदि लामायाव थांनो सानदों, माने थाङाखै, माने थांगोन बेफोरबायदि माने गोसोआव साननानै दं, बेफोरबायदि मानसिया जाहाथे बे भिडिअखौ नुनानै गिनाय आरो लाजिनायजों जाहाथे बेफोरबायदि लामायाव थाङा, बिनि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जायो आरोना। स' गाइस, नोंथांमोनाबो एसे भिडिअखौ नायनानै लादो आरो बुजिलायदो बेफोरबायदि हमजानांगौबा बेसेबां लासिं सिं जानो गोनां जायो। बेफोरनिफ्राय सांग्रां जानाया गाहाम, नङाबा गावनि मान सनमान गासैखौबो जाजोबना लानाय जागोन आरो न'खरनि बिमा बिफायाबो समाजनि गेजेराव मोखां खिन्थानो हायि बायदि जागोन आरोना। बेनिखायनो नोंथांमोनाबो एसे भिडिअखौ नायनानै एसे बुजिलायबानो जाबाय आरोना। क'क्राझार नोंना? गासिबो क'क्राझार जोब। क'क्राझार मा जायगानि जारोमोन? बेहाय डिस्ट्रिक्टनि नामबो मख'नाय जादों। बे डिस्ट्रिक्टनि नाम मख'बाबो माने गाज्रि मोननांगौ गैया, माने बे जायगायावल' नङा, माने गुबुन गुबुन जायगायावबो बेफोरबायदि जाथायफोरखौ जानाय जों नुबाय थानो मोनो। बेहाय माने मोनसे डिस्ट्रिक्टनि नाम मख'नाय दं, नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। स' गाइस, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला, बेखिनियानोमोन। नोंथांमोना हंसते रहे, मुस्कुराते रहे, खिलखिलाते रहे। थेंक्स फर वाचिं, लाभ इउ अल।